साना थांखे आंगरताय कक फायबायसि आमतली गुलागाटिनि MDC अमसुक जे साया दिनै आङो बुखु खलगै सानाक्लायो एकदम खतरनाक निमानो बना काल्प्रिट सिदि 2021 केस क्लाइमानि सिलताहानि नारी निर्यातननि केस अनाथ केस क्लाइमानि आ केस निसि बुबग्रानानै 30,000 तुइ बसाय साइ खिब्रो बकियो सरायनो सुबाय मानसिनि दिबा माया सोंले परिश्रम खालै बलतानै बुफां फालिबानो सोंगो माहाय आपद बिपद सों सुबावै थानाय निनि जनगणनि प्रतिनिधि हिसाबै सों माना नाया जों परिश्रम खायफान सुबाय थानाय आगेन सिमि सों सुबाय फैयो दफानि यक समारना नै सामुंताङै फैके सों एकदिन सिलाय तिलायै हा दिनै अताखौ दीर्घ दिनै सों सुबाय फैयो बखं तुइफोरबो जेल पइन्ट साखाबो उसुक जरा कष्ट मानका सों ताबो कष्ट टेक्टनि बिसिं फैपानो जुबावै पार खालायनानै सों वान सबजा फियाबाथाय कैसे आं सानानै मोसुङो अरने प्रतिनिधि हिसाबै बाचानाय रक चेन्ज तमुं चेन्ज जोंङै जुदि पाब्लिक जनगण रक गाना खे तंखाबा नेक्स्ट टाइम काहामंनाय आर जुदि चेन्ज जोंया अ तमुं तंगै तंग हांके अ जनगण मासा बनो रेहे रिगला जनगणनि बखाजन साजा खाय जिताबो एरिया बरक मासा मांनैसे मीटिंग तुइमाले नि आनि खालाय सगागै पार्टी पाट पाट खेतनि तनखा आवनि बागै प्रतिनिधि रंगा आङो मीडियानि बिसिंगांतै आं सानानै मुजुङो अ कयेक दिन बिसिङो परिबर्तन नङै नाकार सानै अ जनगण ताखुकनो बिनि भोटार बन सुबा खांके बंनि रेहे टंगानो जुदि सुबाया महाय आपत्ति विपत्ति सुबाया हांके अ एरिया ना आमसानि बरक जनगण जतनो वाफ्रा तैसे लामा फारानो बरंनि बागै ताइता फाइसिदि नं या पाइता फुनु पाइसिदि नै जाबो बोसो लासिमि सिंसा ककबा आवनि बागै आं सानानै मुजुङो अ जागा जुदि खुगलायमानि तंखांके फाइदि आंवाय फाइदि मालाय फाइदि फेस टू फेस सापाइदि मीडिया नङै सालायनाय आनि साया हेंके सारा त्रिपुरानि मीडिया नो तुमनि अरा आचुक फाइसिनाय म थाना बाहायके स्नामका म थाना बाहायके तुइदुलि फाइका दिने आं कयेक मास कयेक बছर आसुगै तंगनि बिसिङो म था एकदम लिगिसिगि खालाय खिरका असलिया मोसे पाट पाट खायनाय वालायरि बुलायरि तंलायरि तनखा बटा प्रतिनिधि बटा सिनि लिडार आबने अ लिडार न सिंताबो तुइमा नारो सरहना नांगो तुइमा नारो ओइ नोंयां बारि थांसि दिने असुक जागा खालायनो नांगो आबने बागै ताखुकतै बुखुर आने ककनो नाय तंनाय र आने ककनो खनाय तंनाय र कारण जों माहाय लिडार नांया अमाय चुआ केफे लिडार न सों नांया सराय सराय पारफेक्ट लिडार गाहाम एकदम माजरा क्रिनायसि सों लिडार मासनाम किनाय आंनि जि लिडारनि बागै गोबांबा बर' रक सावो बबा MDC बाजानानि बागैसि अ सामुंतां तंबले बबा एमला बाजाना जुदि सामुंतां एमला बनाया MDC बनाया आनि जे तंग असुबाय आं चलि थांमोन तामखे सायानो के सायानो मासाव बुइलानि सिमि पाइथाक जरा अ आनि खरांनो खनाय तंनाय र फेस टू फेस काहाम के काहाम हामिया के हामिया फाइ सालायनायनि जोङोमनो जेसिकमान लकेलनि बरक जनगण मोथां तालांनानि बागैसे आपत्ति विपदे चुबालायनानि बागैसे वान सग्रि एडिसे हापां रिमानो बनो अम हाय बरंनो रिमानो बर बियां कमाय थाका रेडी एडिसिओ तंगो CM तंगो रिमानो CM नि फान होयके रिमानो आबन बागा आं तै सालिया असो जरतै सासिनाय दिनिनि सिमि बरक एलार्ट बंना आं रेखा बरक नाकार सानै दाति दाति जनगण चाबै तिnya निंथुं चाबै मे आं गाहगले बन कपाले बिपन दं हायसे बरक सिमि बाता साइ तंना नांला खायसे असो जरतै सावैना आं जत ताखरनो खुलुमबाय हामबाय।